बे समाव मोनसे गोनांथार रादाब नोंथाङाबो कोविड-19 खौ गोसोआव दंखायो जानांगौ मुलुगनाङैनो माबोरै फोजोबस्रांदोंमोन बे बाथ्राखौ नोंथाङा दासिमबो गोसोआव दंखायो जानांगौ माबोरै साफ्रोमबो सुबुंफोरनि गोसोखौ गिखांहोदोंमोन आरो लाख लाख सुबुंफोरनि जिउ फोजोबस्रांदोंमोन कोविड-19 आ बे थासारिखौ फिन नुनो थांगासिनो दं नामा बेबायदि गिख्रंथाव थासारिजों दावहा जाफिननो थांगासिनो दं नामा बयनिबो गोसोआव फिन गिखांनाय सोमजिदों जानो हागौ नंगौ चीन हादोराव फिन गिखांनाय थासारि देहा फाहामसालिफोराव सुबुंफोरनि गोलाव लाइन बयनिबो खुगायाव दायो मास्क नंगौ चीन हादोराव फिन गोदान गिख्रंथाव भाइरास गोसारनायनि सन्देह सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला गासै मोनसे नङा मोननै नङा गासै मोनब्रै गिख्रंथाव भाइरासफोरा चीन हादोराव गोसारगासिनो दङ इनफ्लुएन्जा ए भाइरास HMPV आरो माइकोप्लाज्मा निउमोनिया बायदि गिख्रंथाव भाइरासफोरा चीन हादोरनि बारहायाव गोसारनायनि सन्देह मिथिनो मोननाय बायदिब्ला बे भाइरासफोरा गथ'साफोराव बांसिन गोहोम गोग्लैगासिनो दङ चाइनिज सेन्टार फर डिजिज कन्ट्रल एन्ड प्रिभेन्शन नि बायदिब्ला HMPV आ निउमोभिरिडे नखरजों सोमोन्दो गोनां आरो बेहा सानथामनिफ्राय 5 साननि इनक्युबेशन सम दङ दायो चीनआ बे गिख्रंथाव भाइरासखौ होबथानो थाखाय मोनसे नायदिंनाय खान्थि सालायगासिनो दङ मख'नो गोनांदि थांनाय सप्तायाव चाइनानि बेराम सामलायग्रा बिबानगिरिया HMPV आरो राइनोभाइरासजों लोगोसे हां लानायाव सन्देरनाय बेरामफोरखौ बांलांनाय नुथायनि इसारा होदों गुबुन फारसेथिं भारतआवबो सुबुं अनजिमा गोबां थानायनि थाखाय सुबुंफोरनि हां लानायजों गिख्रंथाव भाइरासआ गोसारनायनि जिंगासिनांगौ दङ बे बाथ्राखौ भारतनि माखासे गोजौ थाखोनि देहा फाहामगिरिफोरा सांग्रांथि होदों भारतआवबो फिन साखोन-सिखोन आदबफोर जेरै आखाइ सुनाय होंगो-दोंगो जायगाफोराव मास्कनि बांसिन बाहायनाय आरो सोरनिबा खाथि सोमोन्दोनिफ्राय जानगाराव थानो थाखाय सुबुरुन होदों देहा फाहामगिरिफोरा दासिमाव भारतआव जेबो बेबायदि केस मोननाय जायाखै होननानैबो फोरमायदों देहा फाहामगिरिया नाथाय रायजो राजा नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबांनो सांग्रां थानाया गोनां मानोना चीन हादराव सोमजिनाय थासारिया दायो फिन मुलुगखौ फोजोबस्रांनायनि इसारा होदों नामा